Bodoland University 12B status bimung mennaini takai rongjanaiजों गाजा गोमजायै फोरबो फालिदों। जयमागुरि इउनिट अल आसाम माइनरिटी स्टुडेन्ट्स इउनियन दाफुंदों। बर' रावखौ थाखो 11 सिम दावखो होनायाव BTCआ मदद होनायखौ बर' थुनलाइ आफादा साबायखर जासिदों। खुलुमबाय। बड'लेण्ड खौरांनि दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दा दं आबुं रादाब। बड'लेण्ड इउनिभारसिटिया 12B स्टेटास बिमुं मोननायनि थाखाय रंजानायजों गाजा गोमजायै फोरबो फालिदों। With getting of the 12B status, now also we will be able to get and mobilize resources from the industrial houses, and thereby we can develop a good relations with the industrial houses where our students can get employment and then after completing their degrees in higher studies. BTAD हालामनि सिङावनो थानाय नायल' जायल' गंसेल' बड'लेण्ड इउनिभारसिटिया थांनाय 6 नभेम्बर खालाराव 12B स्टेटासखौ मोनफुंनो हायो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिन बिथाङा 12B स्टेटास मोनफुंनो हानायनि थाखाय गावनि गोरबोनिफ्राय BTCनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांनो साबायखर बावो आरो ओनसोलनि जौगासारनायनि थाखाय बिथांनो बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबाव होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंथियो। 12B status to বিচাৰে তে 12B পাৱাৰ কাৰণে আমাৰ ৰাস্তাৰ যেটো আছিল গেট টু ওপেন হৈ গ'ল। আমি এতিয়া একাডেমিক এক্টিভিটি ৰিসাৰ্চ এক্টিভিটি সব ডেভেলপ কৰিম। পিং এ টিচাৰ আমাৰ ফাৰ্ষ্ট টাৰ্গেট হ'ল ৰিসাৰ্চটো ডেভেলপ কৰাৰ কাৰণে আমাৰ ফাণ্ড লাগে। ফাণ্ডটো কৰবাৰ ইউজিচি দিয়াৰ কাৰণে আমাৰ যেটো দৰবাজাৰ লকটো আছিল 12B লকটো খুলি দিয়া হ'ল। লকটো খোলাৰ কাৰণে সবে এটা ধুনীয়াকৈ আমি আগবাঢ়ি গৈ কেনে ধুনীয়াকৈ আমি প্ৰজেক্ট আনি কেনে নিজে ডেভেলপ কৰিব পাৰিম, ৰিসাৰ্চ এক্টিভিটি কৰি চলাব পাৰিম। 12B स्टेटास मोनफुंनो हानायनि थाखाय रंजानायजों फालिनाय फोरबोआव BTCनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे फरायसा आरो फरायसुलिफोरनि नुजाथिनायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै खुंफुंजायो। It overall our university development, overall our society development, all the development. And from the university side, they are setting the lot of projects and they are also getting the building and also. It the oil development, overall development of 12B. बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि 12B स्टेटासनि थाखाय 2009 मायथाइनिफ्रायनो मावबोदोंमोन नाथाय मावफुंनो हायाखैमोन। UGC मेम्बार किरण हाजरिका बिथांनि गोसो होसारनानै मावसोमनाय आरो हाग्रामा महिलारिनि राङारि अनसुंथाइ होनायजों 12B स्टेटासखौ मोनफुंनो हादों होननानै किरण हाजरिका बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। In BTAD area যাতে ইয়াত আমাৰ এই অঞ্চলটো অনগ্ৰসৰ অঞ্চলটো আৰু অলপ সুবিধা আমি দিব পাৰোঁ। সেইটো অলপ বাক্সা হ'ল বা এনেকুৱা এটা মধ্যম স্থলত যদি এখন ইউনিভাৰ্চিটি হয় তেতিয়াহ'লে এণ্টায়াৰ BTAD আৰু এণ্টায়াৰ নৰ্থ ইষ্টৰ বা অসমৰ ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে এটা সুবিধা হ'ব। এইটোৱে माखासे बानि इउनिभार्सिटिफोरनि एप्लाइ खालामनायनि जाउनाव बेबादिनो पेन्डिं थालाङो होननानै बिथाङा बुंथिबावो। बेजों लोगोसेनो BTCनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा बे मेलावनो माननि आलासि महरै नुजाथिनानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो दि जौगासारनाय आरो बुहुमाव सिनायथि होनायनि असिलायै बे इउनिभार्सिटिखौनो इन्टारनेशनेल इउनिभार्सिटि दाफुंनो हाबा मावगोन। We have lot many still to develop in the university and this is just the beginning. So we'll take care. 12B स्टेटास मोननाया जागायजेननायसो होननानै बुंथियो। मानोना बियो सोनाबारि आसामनि नायल' जायल' गंसेल' इउनिभार्सिटि आरो बेनि साखाथियावनो भुटान, नेपाल, बांलादेश बायदि बायदि हादोरफोरा दं। साखाथि बाखाथिनि फरायसा आरो फरायसुलिफोरा फ्राय फैगोन जाउनाव इन्टारनेशनेल इउनिभार्सिटि दाफुंनो गोरलैयैनो हागोन होननानै बुंथिबावो। Our university, also the Bodoland University, also as good as that we see in other places in India as well as in other countries. Okay. And we need to develop our university in such a way so that we can bring or we can attract students from other countries also. At least we have 5 neighboring countries. Out of the 5 neighboring countries, we can expect or attract students from Bangladesh, Nepal, Bhutan and Myanmar. And we'll continue to work in that way. क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। जयमागुरि इउनिट अल आसाम माइनरिटी स्टुडेन्ट्स इउनियन दाफुंदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सानजा गसाइगाव आन्चलिक अल आसाम माइनरिटी स्टुडेन्ट्स इउनियननि बानजायनायाव थांनाय 6 खालाराव खोदोमगुरि गेजेर माद्रासा फरायसालिनि गेवलां लांगोनायाव बेलासि 1:30 रिंगायाव
खोदोमगुरि इउनिट अल आसाम माइनरिटी स्टुडेन्ट्स इउनियन दाफुंनाय जायो। এবিএমচুৰ পৰা মানে সিহঁতে আমচুত যোগদান কৰিব বুলি আমাৰ ওচৰত এটা সিহঁতে আবেদন জনাইছিলে, গতিকে সেই আবেদনটো আমি মঞ্জুৰ কৰিছিলোঁ। তো আজি আপোনালোকৰ সন্মুখত আমি সেইকেইটা ল'ৰাক আমাৰ আমচুৰ মজিয়াত লৈ আহিছোঁ আৰু আগন্তুক দিনত সিহঁতে আমচুৰ হৈ কাম কৰি যাব বুলি আমাৰ ওচৰত প্ৰতিশ্ৰুতিও দিছে। लोगोसे सा 35 एबिएमसुनि मावथिफोरा हानजा गारनानै आमसुआव हाबफैदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे हाबाफारियाव आमसुनि लोगो आफादगिरि रफिकुल इस्लामजों लोगोसेनो गसाइगाव आरो क'क्राझार जिल्लानि आमसु मावफारिफोराबो बाहागो लायो। আৰু দ্বিতীয় নম্বৰ কথাটো হ'ল আজি ইয়াত জয়মা ইউনিটটো নতুনকৈ পুনৰ ৰিচেবল কৰা হ'ল আৰু সেই ক্ষেত্ৰত আজি ইয়াত আমি কাৰ্যসূচী লৈছোঁ। এই দুটা মেইনলি ঘাই কাৰ্যসূচী এই দুটাই আছিলে আজি। बे हाबाफारिखौ सामलायो सानजा गसाइगाव आनसलिक अल आसाम माइनरिटी स्टुडेन्ट्स इउनियननि आफादगिरि मतिनुर रहमान प्रधाननि बिथांनि आफाद दैदेननायाव हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसारो। गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफाङारानि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बर' रावखौ थाखो जेनैसिम दावखो होनायाव बिटिसिआ मदद होनायखौ बर' थुनलाइ आफादा साबायखर जासिदों। आथिखालाव बर' बिजोंखौ लानानै दान्थे बिदान्थे सोलिबाय थानाय समावनो थांनाय 5 नभेम्बर खालाराव बिटिसिआ मावसुमा मेलाव खौरां मेलनि गेजेरजों बर' बिजोंखौ जेनै थाखोसिम फरायनाय बिजों महरै लानाय जासिगोन होननानै फोसावनायखौ बर' थुनलाइ आफादा साबायखर जासिदों। ब्युर' रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया सम जाबाय नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।